5 मिनिट र 500 टाका रां बाखे आजानाय बबो मोंसा खर्च खाया मोंसा इनभेस्ट खायाखे फारिबनो जों दिनै सिलायनाय बा सोलोंलायनाय गे फारिबनो जों सिवाने सिगां जों कायसे कायसे जों कगमा सालायनाय हा दिनै लुगनो तै तानि बरक र गोबां बरकनो शेयार खायबा माने जातेनो बो शेयार खाय बसकाने बरक बनो जइन खायखामानेनो बनि लिंकिन जइन खायखामानेनो उ बरक आर्निं खायमानाय कायसे पार्सेन्टेज गाहाम इनकाम खायमानाय बनि बाङैनो बरक दिनै हायबा गोबां जागावनो शेयार खायैनो बरक रां आजेवानि ट्राय खायबो हिया स्केम कम्पानिनो बरक सिनियानि बाङैनो बरक दिनै हायो अमहाय ओङै पाहे जे सुमेहनार खायफानो हानि बांनो स्केम गाहाम बनो बोसों मासिनि नाय फारिखौ जेनिउनो नताक जों सिलायनाय जों बाखेबो इनभेस्ट खायावै रां खक्सा फानो रयावै नों 5 मिनिट नो बाखेबो रां आर्निं खायनाय फारिखौ जों अर नायलायसिनाय सिनि जों ताबो सिनि एप्स हाजा सिनि ग्रुव एप्स सिन तङो स्टक मार्केट और जागे इनभेस्ट खायमानो नों स्टक चॉइस खायबै नुक तङो स्टक नो चॉइस खायबै नों जे कंपनी साजाक मानो नों गोबां कंपनी सिलेक्ट खायबै नों और इनभेस्ट खायबै नों रिटर्न काहाम नों नावै तङमानो कते जों म्यूचुअल फंड बाहायनो हाय तिना हाय तो गोबां बरक नो म्यूचुअल फंड खायबै तङो नों सि तङो के म्यूचुअल फंड जों खायबै नो म्यूचुअल फंड नोबो जों इनभेस्ट खायबै ओमहाय कंपनी ले तंबायबो 3 बছर 36% 38% बाहायके नों नायबैनो नों मनो सिलेक्ट खायबै नों म्यूचुअल फंड जों एसआईपी खायबै जों इनभेस्ट खायमानो केबनो सिमिया जोंनि जे नाहर मोनखन तांबो जोंनि नाहर मोनखनो रेफार निउ थांलायनो के रेफार निउ नुगै तंनानो रेफार एन्ड आर्न होनै और जागाव फुंसो 500 नों 500 नों रेफार खायबै ताबो नों खायमांबाय नों और एकाउन्ट खुलावै ता रेफार खायमांबाय नों 500 नों रां आजाय तंमावनो बरक बखरावगोन नों 500 आजि तंमावनो जों अम खायबै जों साहाखौ बोसोंना एकाउन्ट खुलावनो खोहांखन 5 मिनिट नो 500 रां आजै मानो हानबानो समयनो लस जाखायसिदि नों वान सयने नों 10 जनानो नों दिनै हायो रेफार खायबै अमहाय स्टक मार्केट नों खुलावरमा खांखन नोंनि 5000 हाय आर्निं खायमानो नों नक तंदो तैनो हानबानो खायसिदि सो नों कामखौ सायमान खाना के और निसिमी समयनो तै मागनां खायावै नोंबो एकाउन्ट खुलगनावै रेफार खायबै निने दल बाया तंग दिनै हायो हाने सि इनकाम खायानि गोबां बरकनो नायतु दङ बने बांसिन कायसे जब इन फायखा माने बुरुं सिङै दङ ग अमत जों कल खायबै WhatsApp नि सिमी बनो सावैनो अमाके जों दिनै हाय जराव इनभेस्ट खायनो नाङै दङ हा अमाके सावै ते रेफार खायदो आर्निं खायमाला हा अमाके केते दिनेर एकाउन्ट खुलावनो बांगो फ्रि कोनो फानो रां नांगिया फ्रिनि एकाउन्ट खुलावै मानो के सावैनो बबो अमाहाय दिनै हाय नाङै दङ बबो इनभेस्ट खायनो दिनै हाय नाङै दङ बबो गांगन साइमेन म्यूचुअल फंड दिनै हाय एसआईपी खायनो नाङै बबो सी दङ स्टक रो इनभेस्ट खायनो नाङै बबो सी दङ गबो डाउनलोड खायनाय निनि लिंक नि सिमी हाके एकाउन्ट खुलावै नोंबो आर्निं खायसिदि आर्निं खायैनो नक दनो तैनो जों रां आजलायबायसिना सो तला डिस्क्रिप्शनाव लिंक रोजाक दङ अने सिमी थाङैनो डाउनलोड दाइति खायदि हाके नि डलर बायारनो रेफार खाय आर्निं खायनि चेंसिदि सो हामबाय लव यू